सिब्राय मादायखे जों बिस्मायखा दहा बुनि ब्लामहा जों मेल मासे खामलायदु मेल खामबान सिखांहा जों नालायबो सिब्राय मादायखे बिदु दावले नों जिनिबो अले नों जों बिलायमा हो रावले ईश्वर ब्राय सिब्राय दिनी बसाय निनी बसाय निंग हम्बा बसाय रिबानी मार्सिसा मार्सिसे निनी सा निनी से कपिली तीर्थ पानी मोरहा जों गिथिम लायदु सिब्राय बिस्माय बसाय हा फागुन बदाय फिरमी बसाय हा मेल मामेल सा खामलायदु मेलनि हाबा जेनिया सानि गराव बेलेब्रेनिया सानि आबाय ब्राय सिब्राय निंखे जिं बुतु सिजां क्लिमदु मेल हाफाय जया रावखे हामा गराव जफ्रांफुरि मेल हा खामि दाहि आराव गराव गिजि खाथलामा मेल जामि फिनलांबा हा रगं गजाय क्लिपनिबो दोदा खुदा मुसबगिरि यासिं खुसिं क्लिप जाहि आबाय ब्राय सिब्राय निनिं क्लिप केबो जारनि नहा सरि हिमा बुतु सिजां खासि जाहि आबाय ब्राय सिब्राय निंखे जिं क्लिमदु हो रावले हो रावले हो रावले जौ थाय